बिराद खस्थ' जागोन माथो सामफ्रामबो रोगानांगौबा बैग्रिगुरि आथियाबारि थिनालिनि खाथिनि आथियाबारि थिनालि पस्टारफ्राबो आथियाबारि आथियाबारि बेखौ सेरनानै जागोन नामा सेरनाय जायो गोरा जाबाय बेबो बिराद गोरा बेबो सेरनाय बेखौनो गासिबो जाजोबनांगौ ओमफ्राय रोखोम गयो आरो गामि दरसे जानांगौखौलाय बेवहाय सावथालफोरबो जाफैयो ओमफ्राय जोंनि बर'आबो बेवहाय जाफैयो बेल' बर्थमान गयो आरो बेनिफ्राय बैयाव मोनसे दं मोनसे दङ बैथिं बेबो फानलु देग्लाय ग्रेन्डार बैयाव नायबावदों दै गैयिनि बाजैमोनाबो बेनि ना ए बेनो न'आ बेनो नामा दैया होमबालाय बिराद प्रब्लेम जायो नोंसिनिथिं ना बिराद जारलाथार जारलाखायनो थांनाय माबायाव कार्तिक मासाव ৭४,000नि खुर होदों ए नैबेखौ ৭४ फुट ৭४,000 दा बेखौनो बयबो गामिनि जाफैजोबो आरो बे धरमफुना बावनो फैजोबनांगौ ओरै बे सावथालफोरबो जाफैयोना उफाय गैया बिदिनो सामफ्रामबो जारला बोसोरे रोगानानै जानांगौ दा बायदिबाथाय ओमफ्राय दाउ अमा बोरमा लानानै फानग्लुंजोबनानै खुरनानै लाबाय दै आरो मोसौफोरनो बिराद दिगदार जागोन ना मोसौ एसे बुरजा दं जोंहा ओमफ्राय दौनो जारलाथार नालाय ओंखायनो उफाय गैया खालामथारनांबाय ओमफ्राय ओरै गामिफ्रावथ' खल दैखरफ्रा रावनाबो गैखाला खोमा ना गैला रानजोब्बाय बै स्कुल खाथियाव सिगाङाव हाराफां खुरनाय दंमोन दा बेबो दैयानो 5 फुटावल'सैनो एसे एसेल' गयो हाला दा खोलानाबो बावसो दावखोबोजोबो ओरैनो बर्थमान मास मोनबेसे बेबायदि खस्थ' जायो नोंसोरलाय खस्थ'आ 4 मासानो फुरा जागोन देग्लाय गामाखालि बोसोराव 3 मास जायोमोन एबार अबे समफोराव फैफिननो हागौ बेलाय दैफोरालाय बे दैया एखमबा बोथोराव सावन मास बारलाय लाङो एखमबा बोथोराव बिदिनो आसार गेजेरफ्रावनो फैलाबायो थिग गैया खोलानिफ्राय दावखोबासो ओरै बोहैख्लायफिनो जोंनि आगोलहाय माने इसिबां माने गोबावद्राय थायामोन आरो ना दै माबाया रानलांनाया रानद्रायामोन ओमफ्राय देग्लायहाय बांसिन जादों मास मोनथामल'नो रोगानानै जानाङोमोन ओमफ्राय देग्लाय बांसिन जाबाय गामिया जोंना बैग्रिगुरि ओमफ्राय दैया नोंसिनियावहाय माबायदि मा रोखोम जेनेबा दैयाथ' बिराद गोथौआव थाङो ओमफ्राय बिराद बोलो नांगौ दै सेरनायाव बिराद खस्थ' जायो ओरैनो खय फुटसो जायो नोंसिनि माबा दैखरफोरा खल दैखरा जोंनि माबाया माबासिम थाङो 60 फुट 45-50आवसो थाहैयो दा दैयाहाय ओमफ्राय दैयाथ' ओरैनो एसे सिगांसिन मोनोना दैज्लां समाव खुरबा दैज्लाङावथ' माबायाव मोनो 20 फुट 22 फुटावनो मोनो दैज्लाङावबा ओमफ्राय बिराद गोरा जायो नामा नोंसिनि हाया दा मेसेङाव गोरा जायो दैज्लाङाव बिराद गुरै जायो आरो दैज्लाङावबा दा मेसेङाव एकदम गोरा जायो ओमफ्राय ओरैनो दा बर्थमान नोंसिनि गामियाव गंबेसेसो दैखरफ्रा माने दैया गैला आरो बेफोरबायदिया बर्थमान 15-20थासो दैखरा गैला सेस जाजोब्बाय बे टिपखला बैबायदि टिपखला बैबायदिया बेबो गवाना बेथ' थाब जोबो बिदिया ओरैनो बर्थमान बैसोर बायदिया माला जोबोखौ खिथाफिनना नायनो माबानो थायो आरो बेफोरबायदि मासावनो जोबो बेयो माबा जेठ नांनोबो जेठ नङा माबायावनो माग फागुनाव जोबो बिदिया नैबे हाब माग फागुनफ्राथ' बै बैसागुनि सिगां जागोन माथो बैसागुनि सिगांनो जोबो बिदि माबाया टिपखलनिया दैखौ सेरनाय नायलाय माबायदि बुगदावथारो नामा बे बुगदावनाय माने बे दै गैला रानथायनाय बेना खुनु दै गला बे सेरबा दै होबाबो गला एकदम गथायला बेसेबांसो फुटनि जागोन बेलाय बे माबाल'मोन 42 फुटल'मोन 42 आच्छा ओमफ्राय 42 फुटावथ' दसेनो रानो दैया दसे रानजोबो ओमफ्राय दा बर्थमान अबेनि दैखौ जायो नोंसोरो आदैमोन दा नै बेखौ जायोमोन दै गाज्रि जाबाय बेखौनो ज' सेरलायनानै जालायोमोन नालाय हनै सावथालफोरबो जायो बावनो बेखौनो जायो बेखौनो जायोमोन खुनुरुखुम बे गयो आरो गयोमोन ओमफ्राय दाबो मोजां गला ना मारै गगोन बै माबा नैबे बायबाय नै बेबादि बुस्थुआ सिंनिया बेबायदि बायो आरो ना दा बे अस्थखौ मोना बेखौ मोनाना बे बुस्थुआ ओमफ्राय दा बै दै राननानै होफैग्रायालाय होफैयाखै नोंसिनो जोंनाव होफैयाखै रानना होफैयाखै जोंना नैबाव बै पाब्लिक माबानिया फैयाना फैबाय नोंसिनाव पाब्लिक हेल्थ माबानिया बेखौ सेरनाय जागौमोन नामा नैबेखौ सेरनाय गथायलाबायो दैया जानो दहाय मा जाखो एसे बे पाइपआ बायबायना सिङाव बायबाय बे जाथायला जाबाय नालाय बेखायनो बायो गबाबो एसे एसेल' गखायोमोन ना बे जाला बे ओमफ्राय दा अबेयावबो जागोन होनबा नोंथांमोना गैया नङाबानो गैला अबे दहायनिया बेनोसै
बेयाव दङ मोनसे दरंफोरनि सावथालफ्रा बाहायनो जाफैजोबो औ औ होमबाथ' गोबां जारलायावनो दङ ना आरो बैनाबो रानहांनानै इसिमसोल'सै दैया बैनिया दैखर नामामोन बेलाय बेबायदिनो बिरादल' गयो मोसौ मोसाफोरखौ माबोरै रोखोमनि दैयो बिदिनो खस्थ' खालामनानै माबायाव जमा खालामनानै जानांगौ जाहैबाय दुगैनाय मानायाथ' बिराद खस्थ' जागोन ना गैला साननै गाहाम थादो नोङो दुगैनो बिराद खस्थ' जायो बैग्रिगुरि होन्दोंमोन नामा बैग्रिगुरि दाथ' साननै गाहाम दुगैबावाखै आंथ' जि सुनाय मानाय बिराद जारला जागोन खामानि मावनानै ओरैनो था औ आरो बेबो गरम बोथोरबावसो ना गरम बोथोरबावसो गोलोमदै मोनामलायनाय ओरैनो थानांगौ जाहैबाय जोंना बिराद जारलायावनो दं होनबाथ' दुगैनो मोना आरो दा बै मोनसेयाबो जुदि गाज्रि जाबावबाथाय आरो गैला नैबे मोनसेल'सै बे मोनसेल'सै बेबो गाज्रि जाबाथाय गैला गैला बे थाराफामखायसो एसे मोनजायो जोङो ओमफ्राय बै थिबखलफोरबाथ' मोनजाथाया ओरैनो खय फुटसो खुरो बिदिखौलाय बिदिखौ 60 फुट खुरदोंमोन 60 फुट खुरनो हाजोबाखै औ औ अन्थाइ मोनहैबाय ना माने 30-40-50आवथ' दैयानो दा बर्थमान गैया बे नोंसिनि लेभेलावहाय 50आव गैहैया 50आव गैया होमबालाय दैयानो गैथारला नोंसिनाव ना माबायदि लानानै थाङो बेबायदि लानानै थांनांगौ जायो नामा लोंनायफ्रा माबायदि खस्थ' जायो बाजै खस्थ' जायो द्राम गिदिर लाना फैयो बै माबा पास मोननायनिफ्रायनो माबायो दहाय साननिफ्रायनो 12ता ओमफ्राय द्राम गिदिरजों रोगाना लांफैयो ओरैनो न'खरबेसेसो दैखौ मोना नोंसिनिथिं दैखर माबा न'खरसे मानि रावनावबो गैथायला आरो माबाल'सै मा होनो थिबखल दंमोन आरो रानजोब्बाय ओमफ्राय बिदिनो सोरबा 60 फुट हासपानो खुरदोंमोन बिदिना थायोना थाया थाया रानजोब्बाय साइडबाबो थाया ओमफ्राय नैबेल' खय फुट होनोथाय आं ओंखाम जायाबा सेनोनो हाया दैयाथ' बिराद खस्थ' जायो मोसौफोरखौ मारै दै दौओ मोसौफोरनोलाय रोगायो बिदिनो खस्थ' मोसौ हांगन नागिरलायनाय गोराथार नामा गोरोबनायदो एसे खुरैसो ओमफ्राय दैया जाबाय हानाय नङा नोङो सोरबे दं हेव हेव होनलायलाय गोराथार माथो दैया ओमफ्राय माबा सोबफिननांगौ जायो नामा फुङाव सोनांगौ दे बालथिं सेनाय नायनाय मेङोना मेङा लंपेन्टफ्रा सुस्लाबायबा गैया माथो दैयानो फैया नै ओमफ्राय बेखौनो जानायावबो दुगैनायावबो गासिबो बाहायजोबनांगौ ओरैथिं रावबो गैया दैया ना ओमफ्राय बे पाइपनि माबा होफैदों नामा नोंसिनो ओमफ्राय दाथ' होफैफिनाखै सानबेसे जाखो नोंसोर बेबायदि खस्थ' खालामनायालाय दैया नै गथाया माबायदि अबे समाव माबा बयनावबो फैफिनगोन बे दैयालाय बे मास जोबबासो फैगोन दा हा सेरमांगा फैबासो ना आसार मासाव गाबोनबा मा जागोनथाय ओमफ्राय बे जोब्बाथ' अबहाय लायगोन नोंसोरो जों पार्कआव थांसै जेबो नङा दे नोंसिनाबो रावनावबो गैला दैखराव रावनावबो गैला न'नाबो रानजोब्बाय बिसिबांमोन आदा नामालाय दैखर माबाया खल दैखरा नैबे 55 दङमोन 55मोन ओमफ्राय 55आवबो दैया होमबा बर्थमान थायालाना आगोल बोसोराव रानना देग्लायसो बिदि जादों देग्लायसो आगोलायथ' खुनुरुखुमबाबो मोनजायोमोन ना देग्लाय फुरा खराना औ खस्थ'थारना नारनांगौआ नै दाथ' अखा एसे हानायखायसो आदैया नाय बेसेबां बोलो होब्लाबो बेसेबां एसेल' गयो औ नुबाय 5 मिनिटसो लागोन नामा बुंनोनो गारासेयाव खननै गाहाम जिरायनांगौ दा मोनानायखायसो एसे फैबावदों औ सान्दुं गोसायावथ' बिराद खस्थ' जागोन सोबसिननायावथ' एसे दै सोबसिननांगोन जायोना सोनांगौ हर दोनबा फुङाव सोनांगौ एसे बेखौनो कन्टिनिउ गामिनि गासैबो ओरैनो गंबेसेसो न'खर दं नोंसिनियावलाय न'खरबेसे दं बेबायदि साइसनि लानानै थांनांगौ आरो न'ना दस्रायावसो बैनियावहाय औ गोबां खस्थ'आनो दं माथो ना बैग्रिगुरि होन्दोंमोन नामा गामिया
बिराद खस्थ' जागोन माथो सामफ्रामबो रोगानांगौबा बेजोंनो लोंनाय जानाय दुगैनाय गासिबो जाजोब्बाय बेसे गोबावसो नैबेहाय ए बबेयावहाय ना ओरैनो न'खरबेसेसो जानानै दङ दा बिदि खस्थ'आ नोंसिनिथिं गासिबो होनजायो मथा मथि दा बैग्रिगुरि गामिनिया गासिबो खुनुरोखोम बेजोंनो सोलिनांगौ बेबो गाव खुरना लांनायसो औ गोथौ खुरनायखायसो थाबाय बेबो ना बेजोंनो लोंनाय जानाय गासिबो सानबेसेसो जागा दा बिदि रोगानाया नोंलाय गोबावथारसै हाब होमबालाय बिराद खस्थ' जागोन आरो गरम बोथोर समाव दाथ' नै दिनै अखा हानायखायसो बै बबाव ओंखारदोंमोन आरो एसे ओंखारदोंमोन दा गोरा जाबाय आरो ए जाला बेना